हाय लोगोफोर नै रेडि जाना भिडिअखौ स्टार्ट खालामदों बाबुनि स्कुलाव थांना फैखांबाय पिटिएमआव ओमफ्राय दा थांनोसै द्वारकायाव लोगोफोर द्वारकायाव एसे प्रग्राम दङ दिनै ओमफ्राय दा थांसै हासबेन्डआबो थाङा बाबुआबो थाङा ओमफ्राय आरो आङो गेदेरफोर न'से लाहाजों थांफागोन आरोना बिसोर गारि लाना फैगासिनो ओमफ्राय बिसोर फैबानो थांनोसै लोगोफोर ओमफ्राय द्वारकानि प्रग्रामखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै मा प्रग्राम दङ बिदिब्ला लोगोफोर आंहा थांनोसै द्वारकायाव जोंनि आब'मोना मैथा संगासिनो आरोना नै बिराद गोथाव जागोन मैथाजों ना बिराद गोथाव जागोन बिराद गोथाव नै आब'आबो संनो मानसिफोरा बयबो मैथा संनो दिनै आब'आबो संनो मैथा संग्राया जोंनिया बिराद गोथाव जासिगोन दिनै मैथाया लोगोफोर दे ना दै होग्रोदो दै लोगोफोर बे पनिर नै संग्राया जोंनिया नायखे सिनायनाय मोखांखो हाय लोगोफोर ओमफ्राय मिजिंनि थाखाय बेदर जाया निरामिस बानाय बे जाबाय जोगोनार लाब्रा आरोबाव दालि बे जाबाय दालि जहल बे जाबाय मैथाजों ना दाउ बेदर जि मोजां खालामदों कालार दाउ बेदर बियो ओमफ्राय बे जाबाय आलु बाथोन जि मोजां ओंखारो आलु पिटिका बे जाबाय निरामिस मैथा बाथोन निरामिस बेदरनि हारा जादों नै ना नखरसे फेमिलि थायोमोन आरोना बेवहाय आब'मोन ओमफ्राय बिसोरो दिल्लीनिफ्राय थांसिगोन माने आसामाव थाहैसिगोन आसाम शिफ्ट जासिगोन बिसोरो बिनिखायनो माने मोनसे गेट टुगेदार लाखिदोंमोन आरोना आब'मोनजों ज' ओंखाम बोथिसे जानो होननानै दिनैनि प्रग्रामा बेनोमोन आरोना लोगो बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर।